लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बेयाव नोंथांमोननि सिगाङाव जोबोद गोख्रोंथार माखासे खौरांफोर नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोना बिटिसिनि खौरां, बिटिसिनि जोबोद गेदेरथार खौरां आरो जायखौ नोंथांमोनहा दा लेटेस्ट नुनो मोनगोन। दा बेखौ माबि नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन जे जोंनि बिटिसिआव थानाय सरकारा दासान्दि बर्थमान थाथ'नाय नंला होनदों। अर्थात अदेबानि कड अफ कन्डाक्ट जानानै दंखासै जोंनियावहाय, ओंखायनो नमिनेसन थिसनजोबखाबाय। सिगांनि जानाखि चिफ बिथां महिलारि बिथां साराबो जोंनिया मा होनो नमिनेसन गथायखाबाय आरो गुबुन गुबुन एगेन्स्ट पार्टिफ्राबो नमिनेसन गथायबाय रुलिंनिफ्रायबो ओंखारनानै। दा बेखिनि समावहाय नाथाय कड अफ कन्डाक्ट जानाय समावनो जोंनिया कर'ना भाइरासनि सौफैनायलाय जोंना बन्द' जानानै थानांबाय। जानांगौआ पस्टपन जानांबाय, नाथाय पस्टपननिबो डेट होनाय जायाखिसै आरो माब्लानि समाव बेयो जोंना थिग जाहैफिनगोन दा बेबायदि कन्डिसना थिग नङा। दा बेनि थाखायनो आरो गुबुन गुबुन माखासे जाहोनफोर लानानै एबा रुल बादियै जोंनि बिटिसि सरकारखौ थाथ'नाय नंला होननानै बुंदों आरो बेयावहाय प्रेसिडेन्ट रुल जानो हासिगौ होनदों। जेरै एमपिफोरनि बेलायावबो, प्राइम मिनिस्टारनि बेलायावबो, जेरै जोंनि भारत हादराव जेला नमिनेसन जायो, कड अफ कन्डाक्ट जायो, अब्ला नमिनेसन गथायनाय समाव प्रेसिडेन्टआ जेरै नायो थिग बेबायदिनो दाबो बिटिसिआवबो एखे थासारि जानायलाय मा होनो प्रेसिडेन्ट रुल जानो हासिगौ होननानै बुंनाय जादों। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा, दा बेखौ myradab जोंना निउस पर्टेल मोनसे दङ, बेनिफ्राय नोंथांमोनखौ नुनानै बाहाय होनाय जादों। दा बाहाय नुनो मोनदों एकर्डिं टु सार्च प्रेसिडेन्ट रुल इज लाइकलि टु बी इम्प'ज्ड इन द बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल फ्रम एप्रिल 27 अनवार्ड। एप्रिल 24निफ्राय बेयो जालांनो हागौ होनदों आरो। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा मिथिनानै लानाया गोनां, जाहाथे आरो गासैबो बाथ्राफोरखौ बे myradabआव लिरदों। नोंथांमोना बे myradab पेजआव थांनानै नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ, जोबोद मोजाङै नोंथांमोना फरायनानै बुजिनानै लाहैजोबबानो जाबाय। गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगां लाबोना होफैनो हाया, मानो होनबा बिथांमोनाबो निउस पर्टेल। दा नाथाय नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौल' मिथिनानै लानाया मोजां जागोन जे जोंनि बिटिसिआव खुंथायनि गोहोआव थानाय सरकार थाथ'नाय नङा, नाथाय बेखौ प्रेसिडेन्ट रुल बानायनो हासिगौ होनदों आरो। दा बेयो 27 एप्रिलनिफ्रायसो जानो हागौ होनदों। बेनि थाखायनो नोंथांमोनहा कमप्लिटलि फरायनानै नायजोब। नोंथांमोनहा दुखु मोननो नाङा, मानो बेबायदि खिन्थानो होखो, आद्रा खिद्रा जाबाय दां साननो नाङा। दा जाहैबाय जोंनि भारतनि संबिजिरावनो बेबायदि नेमखान्थि दंखायो जे बबेबा मोनसे मा होनो स्टेटआनो जा एबा काउन्सिलानो जा, बेयावहाय जायफोर पार्टिफोरा बा जायफोर हान्जाफोरा नमिनेसन गथायजोब्बाय, नमिनेसन गथायनानैबो जुदि सरकार थाथ'वाखिसै, बे सरकार गैथ'यै समाव जोंना हादोरगिरिया सालायनाय जायो। दा बेखौ हादोरगिरिया सालायो हिसाबै बेखौ जोंनि बिटिसिखौबो हादोरगिरिया सालायनो हासिगौ होनदों। सालायनो माने सालायथारनाय नङा, इलेक्सन जाजासिमाव, इलेक्सननिफ्राय रिजाल्ट मोनजासिमाव बेयो जागोन, चार्ज मोनजासिमाव। नाथाय उनावहाय मोनफिनजोबगोन आरोखि, बेखिनि गेजेर समावल' बिथांमोना सालायनाय जागोन। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बे खौरांखौ लाबोनानै होनाय जादों, जिहेथु दासिम मिथिथ'वाखैमोन आरो बेखौ नोंथांमोनखौ आङो खावलायदों जाहाथे myradabआव थांनानै गासैखौबो मोजाङै डिटेल्स नायनानै लानो हायो आरो गुबुन निउसाव नुयोबा बेखौबो नोंथांमोना नायना लानो हानाय जायो। नैथियाव जोबोद गेदेरथार खौराङा जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव नंखाय बुंनाय आरो कर'नानि सायाव नंखाय बुंनाय, रिउमार खालामनाय आरो फारसेथिंजाय आयेन मानियैनि थाखाय जोंनि आसाम सरकारा गोख्रोङैनो बिफाव लागासिनो दङ, बिबान लागासिनो दङ। जिहेतु दा बेनिफ्राय आसाम पुलिसा गोख्रों नायबिजिरदों। नायबिजिरनायनि सायाव बिथांमोनहा नुनो मोनदों होनदों बिनिफ्राय एप्रिल 7 अर्थात मैयासिमाव बिथांमोना मा मोनदों 1089 इन्सिडेन्टस अफ भायलेसन मोनदों होनदों। बेनिफ्राय 557 केस रेजिस्टार जाबाय होनदों आरो 12,228सा एरेस्ट जाबाय होनदों। 5,546 भेहिकेल्स डिटेइन जाबाय। बेनिफ्राय 17टा बट्स डिटेइन जाबाय आरो बिनिफ्राय फाइन्सआ गासै 20,63,300 जाबाय होनदों। दा बिनि थाखायनो दा बेफोर गासैखौबो खालामनांगौनि गुदिया जादों जों नों आं नोगोरारिफोरनि थाखाय। नोगोरारिफ्रा नों आंहा जाहेथु थिग नङा, बेनि थाखाय सरकारा एबा पुलिस बिफाना बेबायदि खालामनांगौ जानानै फैदों, उफाय गैया। नाथाय जोंनि थाखायसो जिहेतु मोजां मावदों बिथांमोनहा, जोंसो आरो बिथांमोनखौ जुदि दाय मावनानै बेबायदि खोख्लैनानै लानांगौ जानानै फैदों। दा गतिके बेखौ जोङो मावनो नाङा। बेनि थाखायनो जों साफ्रोमबो सरकारनि खान्थिखौ मानिनांगोन, फोसाव बिलाइखौ जों मानिनांगोन, पुलिसनि खोथाखौ जों मानिनांगोन। बेनि थाखायनो न'आवनो था होनदों अननानै, जाहाथे लकडाउना जोबजासिम आरो जोङो कर'ना भाइरासआ जोबजासिम जोङो बेखौ जयैनो नों आं पुलिस बिफान सरकाराल' लायालासिनो बिबानखौ जों नों आं नोगोरारिफ्रानो जयैनो बेखौ खौसेयै होबथानानै जाहाथे जोङो जोंनि हादरखौ बासायनो हागोन, जोंनि जिउखौ, जोंनि न'खरखौ, जोंनि गामिखौ बासायनो हायो। बेनि थाखाय जों नाजानांगोन होनदों। दा बेखिनिमोन नोंथांमोननि सिगाङाव। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, गुबुन गुबुन खौरां मिथिनो थाखाय नटिफिकेसन बेल 2 आरो नोंथाङा भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। गोजोन्थों।